अरुणाचल मोनसेल' केस थादोंमोन बेयावनो फासि नांना थैनांबाय बेखौबो मिडिया भाइरेल खालामहोआसै जोंनि दुखु खस्थ'खौ जों मिन्थिगौ जोंना एनडिबिआव थानानै हा खरलबसे गैला रायरायो एप्लिकेशननि खोथा बुङो नाथाय बिसिनि पिएफ्रा गारसोनानै दोनजोबो डास्टबिनाव ना गावसो गारसोनानै दोननो थिनो दिनै प्रमद बर'खौ जोङो सिगांनिफ्रायनो लोगो हमनो नागिरबाय थादोंमोन नाथाय बेखौबो खेरायाखै प्रमद बर' दैदेननाय सरकार आबसुनिफ्राय फैनाय सरकारा दिनै मोखां खाथेनानै बुंगासिनो दङ सान्थिया फैबाय दिनै एनडिबिनि मार्टेस फेमिलि न'खर फेमिलिफ्रा दिनै गाबगु खुगु मिडियानि गेजेरजों बुंबाय थायो दिनै बेखौबो बिथांमोना सान्थि फैबाय होननो नागिरदों बिटिआर एकर्डनि गेजेरजों सान्थिया फैबाय होननानै बिथांमोनहा बुंनो थाङो बा फोरमायो दिनै सान्थिया फैमारदों ना सान्थिया फैमाराखै दिनै एनडिबिनि जायफोरा खस्थ' खालामनानै एनडिबिआव थानानै मावबोनाय नांबोनाय दिनै रिहाबिलिटेसन साक्सेसफुल जायाखै हेलो एसपी ब्लगनि नायगिरि नोंथांमोन फिन खनसे हेलो एसपी ब्लग चेनेलाव बयखौबो गोसो बरायनो थाग्रोबाय गोबां माखासे आपडेट्स होनो गोनां दङमोन आं बेनिनो ससे आपडेट्सखौ दहाय साननि समावहाय हस्पिटालाव थानाय समाव नोंथांमोननि सेराव हरग्रोनाय जाबाय दा माखासे खोथा दंबावो जितु आङो हस्पिटालाव थानायलाय सावरायजोबनो मोनैनि थाखाय दा नोंथांमोननि सेरावहाय नैबे टपिक्सनि सायाव सावरायनो होननानै सानदों गिबियावनो आं बुंनो सानदों एक्स एनडिबि बारग' एनडिबि जितु थांनाय बावैसो समफोराव बिथांमोना ज'हैनो 180+ सामथिं बिथांमोना जइन जादों बिपिएफआव जेन हक जइन जानायनि खोथाया आलादा नाथाय बिथांमोना दिनैनि समाव जितु 10 फेब्रुवारि दिनै मा सान फालिदों दिनै बिटिसि एकर्डनि फालिथायखौहाय दिनै बिपिएफनि गाहाय मावफुंगिरि बिथां चिफ हाग्रामा महिलारि एक्स चिफ बिटिसिनि आरो लोगोसेनो गाहाय नेहाथारि आरो गोबां बिपिएफ दोलोनि दैदेनगिरिजों लोगोसे बिएसइउनि आफादगिरि नेहाथारि बिथांमोनाबो बाहागो लाफानायखौ नुनो मोन्दों आरो बिथांमोना मुंख्लंफोरनि मुङावहाय मान बावनाय हाबाफारिखौबो नुनो मोन्दों लोगोसेनो बिथांमोना माखासे खौरां बिजोंनि गेजेरजों मीडिया बाइटनि गेजेरजों बिथांमोना फोरमायदों जे बिटिसिनि जितु नैबे एकर्ड डे बेखौहाय बयबो फालिनांगौमोन जिहेतु थांनाय बिपिएफ दोलोआ खुंथाय गोहोआव थानाय सम बा थासान्दि बिथांमोना बेखौ फालिबोबाय थादोंमोन जिहेतु दिनैसिम नैबे बिटिसिनि खुंथाय गोहोआवनो दिनै बिटिआरनि सुक्तिया जादों बिटिआरनि सुक्तिया दिनै जादोंब्लाबो दिनै बिटिसिनि जितु पावार एन्ड फांसन जितु एडमिनिस्ट्रेटिभ सिस्टेम्स बेफोरो दासिमबो सोलिगासिनो दङ अफिसियेलि बिटिसिआनो दिनैसिम जोंनि काउन्सिलावहाय बेनि आयेन मथे सोलिगासिनो दं नङाबा बेखौ जों बयबो रोखा मोनथिगौ दा दिनै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा बिथां प्रमद बर' बिथाङा दिनै बिटिआरनि CEM बिथाङाबो दिनै बिटिसिखौनो सालायगासिनो दङ नैबे हिसाबै बयबो दुखु फोरमायदों दिनैनि सरकारा 3 बोसोर जालांबाय नाथाय बिटिसिनि जितु फाउन्डेसन डे बेखौ फालियालासे बिटिआरखौ फालिदों थिगानो बिटिआरखौ फालिनांगौ लोगोसेनो बिटिसिखौबो एखे रायैनो फालिफानांगौ नैबेनि बागैबो थांनाय समफोराव सिनियर सिटिजेननि सासे सोद्रोमाया मोजां बिबुंथि होलांदोंमोन जे मानो थाखाय बिएससि बिटिसिनि बेफोरखौबो दिनैनि समाव जारिमिनखौ दिनै बावलांनाया मोजां नङा दिनै जारिमिनखौ जोंहा बानायलाङोबासो जारिमिनखौ जोङो लाखिनो रोङोबासो फैबाय थानाय समफोराव जारिमिननि जाहोननि गेजेरजों हारि मोनसे थांना थानाय बा हारि मोनसे थांना थानो थाखाय बयहाबो मोनसे जारिमिन नांगौ आरो जारिमिन थायो जारिमिनावनो गोबां खोथा जाहोन बेफोरो सिखोमानानै थायो आरो जारिमिनखौ जाय मिथियो नैबे हारियानो बयनिसाय गोख्रोंसिन जानो हायो आरो हिस्ट्री शोज द वेज होननाय बायदि हिस्ट्रीया लामा दिन्थियो थिग बिदिनो नैबे लेखायै बिथाङा मोजां बिबुंथि होलांदोंमोन आरो जों दिनै मोनथिगौ बयबो सुप्रिम सेक्रिफाइसेस खालामबोनायजोंसो जों दिनै बिएससि बिटिसि आरो बिटिआर गोरोबथा बायदि दिनै जोङो जोंनि गेजेराव जोंनि हारिया मोनथाम गोरोबथा खालामनो हादों नैबे जोबोद बाख्नायथावना आरो बिदिनो जोङो मोनफ्रोमबो एकर्डखौहाय मान बावनो नांगोन आरो मान होनांगोन बेनि दैदेनगिरिफोरखौ जोङो सन्मान होनांगोन नाथाय दिनैनि समाव बयबो जोंनि गेजेराव बेबा बेखौ जोङो गावजों गावनो माने सोंखारिलायनायजों लोगोसे जोंनि जितु जारिमिन नैबेखौ जोङो
निजेनि निजे नायनो बानायनि गेजेरजों जोङो स्क्रेप खालामना लागासिनो दङ बा जोंनि दुरबलताखौ जों दिनै बयनिबो सिगाङाव खुलाहै फोरमायथिनानै होनाय बायदि जागासिनो दङ नङा होमबा आरो लोगोसेनो एक्स एनडिपि बारग' एनडिपि बिथांमोना दुखु फोरमायनाय जाहोनानो जाहैबाय बिथांमोनाबो दिनै जितु थामथि गोरोबथा जादोंमोन दिनै बोसोर खनथाम बोसोर खनब्रैयाव हाबफैबाय बिथांमोनाबो लुबैदोंमोन बिथांमोननि मुंख्लंफोरनि मोनसे सिमेट्रि थानायमोनब्ला बिथांमोनखौबो नै दिनैनि समाव बिटिआरनि एकर्डनि थ्रुयै बिथांमोनाबो दिनै मुंख्लंफोरखौ मान बावनो हागौमोन थिग जेरै बिटिसि एकर्डआव मुंख्लं जालांनाय दिनै दावहारुफोरखौ दिनै सन्मान होनानै सरकारि भाबै फालियाखैबाबो दिनै बिनि दैदेनगिरि बिथांमोना बोसोरफ्रोमबो फालिनायखौ नुदों नैबेखौ बाख्नायदों लोगोसेनो बिथांमोना गाव गावनि दुखुखौबो फोरमायदों जे दिनै जोंनि मुंख्लं बा बिटिआर एकर्डखौ खालामनो थाखाय जायफोरा सेक्रिफाइस खालामबोदों बिथांमोना दिनै सोरबाया जोबथेसालियाव दङ सोरबाया दिनै न'खरनि अबस्था गैयियाव सोरबा बायदिसिना जायगाफोराव थांनानै खामानि मावहैनो गोनां जादों हाजिरा मुजिरा मावनो गोनां जादों सोरबाया दिनै गावनि न'खरखौ बोरै फसंनो हागोन नै बेनि टेनसनाव दिनै गाज्रि हालोदाव दङ होननानै बिथांमोना फोरमायदों थारैनो दिनै बिथांमोननि सेक्रिफाइसनि गेजेरजों दिनै बिथांमोननि लाबालाबखौ सोरबायासो लामारदों नामा नैबे दिनै बिथांमोननि गोसोआव जोबोद मोनसे आघात लाबोदों दुखु फोरमायदों बिथांमोना दिनै खस्थ' मोनदों दिनै बिथांमोना मोनसे सन्मान होजानाय लुबैदोंमोन आरो थारैनो जोङो सन्मान होनो रोंनांगौमोन नाथाय दिनै जोंनि सरकारा मा खालामगासिनो दङ थारैनो जों दिनै बुंनांगोन दिनै सोरबा साफा सानैयाल' दिनै सुप्रिम सेक्रिफाइसेस सोरबा खालामबाय बिनि फिथाइखौ ओमफ्राय सोरबाया जाबाय नै बेफोरबायदि कन्डिसन दिनैनि समाव जानानै दङ बेखौ जोङो नेवसिनानै बा बेखौ जोङो नुवाखै होननानै थानानै जोङो बुंनो गोनां दङ अब्लाबो जों बुङालासिनो थायोबा खिन्थु बे जोंनि जोबोद मोनसे गिदिर गोरोन्थि जागोन होननानै आं दिनै नोंथांमोननि सेराव नैबे भिडिअखौ लानानै फैदों आरो बिथांमोना मा बुंनाय नैबेखौबो नोंथांमोननो भिडिअनि जोबनायाव बे क्लिप्सखौ नोंथांमोननो होलांगोन नोंथांमोना जोबजासिम नायोबा बिथांमोननि दुखु खस्थ' जि जाबोनाय बिथांमोना जि गोसोनिफ्राय बुंनाय बाथ्राफोरा सोराङाव फैदों बेखौ नोंथांमोना खोनासङोब्ला नोंथाङाबो दिनैनि समाव एसेब्लाबो दुखु फोरमायगोन बा दुखु मोनगोन स' रायजो राजा नोंथांमोन आं बारा गोलाव सम बुंनो सानाखै दिनैनि भिडिअआ नैबेसेनोसै आरो हस्पिटालनि जितु जाथाय मा जानायमोन मा जायाखै आं बेखौ आंनि मोनसे सेकेन्ड चेनेलाव आं अलरेडि मोनसे दहायनि भिडिअ इन्ट्रडाक्सन बायदियै ससे खोन्थाखाबाय आरो थिग बिदिनो माखासे हस्पिटालनि जि सिटुवेसन जादोंमोन मानि थाखाय जोङो गुवाहाटियाव फैया आरो मानि थाखाय हस्पिटालाव थांनो गोनां जानाय नैबेफोरनि गासैबो डिटेल्सखौहाय आङो नैबे आंनि सेकेन्ड चेनेल नैबेयावहाय होदों हिन्दीनि जागोन बे एज अ जेनेरेल माने बयबो मिथिनो लुगैयो स' बिनि थाखायनो आं नैबे कन्टेन्टखौहाय बे गोदान चेनेलावहाय लाना थांगोन नोंथांमोना चेकआउट खालामनो हागोन आं बेनि डेसक्रिपसनाव लिंकखौ होनानै दोनगोन एन्ड आसा खालामदों बयबो थिगैनो दङ एन्ड बयबो गावनि हेल्थखौ लानानै एसे कनसियास जानांगोन डाइटफोरखौहाय मेनटेन खालामनांगोन नङाब्ला मा जागोन नैबेखौबो नोंथांमोना बयबो मिथिगौ आरो हस्पिटालाव थानो गोनां जायोब्ला जोबोद खस्थ' जायो आरो देहाखौ अननो रोंनांगोन जोङो लिमिटेड खामाय खिन्थु देहाखौ मोजां लाखि आरो बाखि बेमार आजारनिफ्राय बारग'नो हागोन आरो बिदि थायोब्ला जोङो गोबां खामायनो गोनां दरखार गैया हेल्थआ मोजां जायोबानो गासिबो मोजां होननानै आं सानो माने नुबाय बुहुद बयखौबो दासान्दि नैबे दानि समावहाय गोबाङानो माने बेमार आजारजों भुगिनो गोनां जायो आरो मोनसे बिराद कमन बेमार दिनैनि समावहाय जों फ्राय बयनावबो नुयो नैबे जोंनि जानाय लोंनायनि थाखायनो नैबे बेमारा बाराद्राय माने जोंनि देहाफोरखौ बर्थमाननि समाव साग्लोबबाय थायो स' नोंथांमोना नैबे चेनेलाव थांनानै चेकआउट खालामनो हागोन आं बबेहाय थाङा बबे हस्पिटालाव थाङा आरो सोरखौ लांनायमोन सोर बेमार जादोंमोन मा जादोंमोन बेखौ गासिबो फोरमायदों एन्ड बिदिब्ला नोंथांमोनजों लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ टिल देन स्टे टिउन बाय थादोंमोन नाथाय बेखौबो खेरायाखै प्रमद बर' दैदेननाय सरकार आबसुनिफ्राय फैनाय सरकारा दिनै मोखां खाथेनानै बुंगासिनो दङ सान्थिया फैबाय दिनै एनडिबिनि मार्टेस फेमिलिफ्रा दिनै गाबगु खुगु मिडियानि गेजेरजों बुंबाय थायो दिनै बेखौबो बिथांमोना सान्थि फैबाय होननो नागिरदों बिटिआर एकर्डनि गेजेरजों सान्थिया फैबाय होननानै बिथांमोनहा बुंनो थाङो बा फोरमायो दिनै सान्थिया फैमारदों ना सान्थिया फैमाराखै दिनै एनडिबिनि जायफोरा खस्थ' खालामनानै एनडिबियाव थानानै मावबोनाय नांबोनाय दिनै रिहाबिलिटेसन साक्सेसफुल जायाखै दुखु मोननाय फैदों मानो होनना बुङोबा दिनै बिटिसि एकर्डे माखासे जोंनि एनडिबिनि फाउन्डार
बिथांमोनखौ लाफानानै जोङो गाजा गोमजायै खुंनो मोनाखै। सिगांनो निउस पर्टेल नायगिरि बिथांमोननिसिम आङो गोजोननाय बावहरबाय। लोगोसे जोङो दिनै बिराद दुखु मोननाय फैदों, मानो होनना बुङोबा दिनै बिटिसि एकर्ड डे एकर्ड डेनि गेजेरजों दिनै बिटिसि एकर्ड डेआव मालाय एकर्ड डेजों लोगोसे दिनै मुंख्लंफोरनो मान बावदों। लोगोसे गाजा गोमजायै बेसेबांबा मुजुफुद माने दिनै मोनफ्रामबो ब्लक बा मोनफ्रामबो डिस्ट्रिक्टआव दिनै बे प्रग्रामखौ लादों। दा बेयाव आङो एसे गोसोआव दुखु मोननाय फैदों, मानो होनना बुङोबा जोंहाबो दिनै बिटिआर एकर्ड लाबोनाय हिसाबै जोङो बेखौनो बुंहरगोन, मानो होनबा बिटिआर एकर्डनि गेजेरजों जोंहा दिनै मुंख्लंफोरनो मान बावनाय बा फालिनाय बा लोगोसे बिटिआर एकर्ड डेखौ गाजा गोमजा माखासे जोंनि एनडिएफबिनि फाउन्डार बिथांमोनखौ लाफानानै जोङो गाजा गोमजायै खुंनो मोनाखै। दा बेखायनो जोङो गोसोआव गाबखांनाय मोननानै जोङो दिनै बुंदों। दा दिनै बुंनायनि बेलायाव बेनो, मानो होनबा जोंहा मार्टेस फेमिलि एकेसिया आरो रिहाबिलिटेसन बेखौ मोनफुङाखै आरो दिनै जेलाव थानाय बिथांमोनहा गवाखै आरो केसआ उइद्र' जायाखै। दा बेखौनो आं खेंफोरथि होनो सानदों मिडियानि गेजेरजों, मानो होनबा बिटिआर एकर्डनि गेजेरजों सान्थिया फैबाय होननानै बिथांमोनहा बुंनो थाङो बा फोरमायो। दिनै सान्थिया फैमारदों ना सान्थिया फैमाराखै? दिनै माखासे एनडिएफबिनि मोनसे समनि संग्राम थै मोदोम जिउ होनानै बावबोग्रा सुबुंफोरखौ जेलाव गारसोनानै दोननानै सान्थिया फैबाय होननानै बुंदों। दिनै रायजो राजाफ्रा नुगासिनो दङ। दिनै एनडिएफबिनि जायफोरा खस्थ' खालामनानै एनडिएफबियाव थानानै मावबोनाय नांबोनाय दिनै रिहाबिलिटेसन साक्सेसफुल जायाखै। दिनै बेखौबो मेगन खाथेनानै बिथांमोना सान्थिया फैबाय होननानै फोरमायनो नागिरगासिनो दङ। दिनै एनडिएफबिनि केसखौ उइद्र' खालामालासिनो गावसोरल' गाजा गोमजा जायै लोङै दिनै सान्थिया फैबाय होननानै बुंगासिनो दङ। बेखौबो जोङो खेंफोरथि होनो नागिरदों। दिनै एनडिएफबिनि मार्टेस फेमिलि न'खर फेमिलिफ्रा दिनै गाबगु खुगु मिडियानि गेजेरजों बुंबाय थायो। दिनै बेखौबो बिथांमोना सान्थि फैबाय होननो नागिरदों। दिनै साफ्रोमबो मार्टेस फेमिलि आरो एनडिएफबिनि जेनाखि रिहाबिलिटेसन मोनै सुबुंफोर, एनडिएफबिनि जेनाखि जेलाव थानाय फेमिलि बिथांमोन, एनडिएफबिनि जेनाखि मुंख्लं खाम्फा लुनानै होजायाखै, दिनै एनडिएफबिया रिहाबिलिटेसन मोनाखै, एनडिएफबिया दिनै जेन'बा एकेसिया मार्टार्स फेमिलिनि मोनाखै, दिनै एनडिएफबिया केस उइद्र' जायाखै, एनडिएफबिया दिनै जेन'बा जेलाव दासिमबो फाउन्डार रन्जन दैमारिजों लोगोसे 63 ना बेसेबांबा जन दङ। दिनै बिसोरखौ खोमानानै बिथांमोनहा एकदमबारे प्रमद बर' दैदेननाय सरखार, आबसुनिफ्राय फैनाय सरखारा दिनै मोखां खाथेनानै बुंगासिनो दङ सान्थिया फैबाय। नाथाय सिगां समाव नंगौमोन, प्रमद बर' सारखौ बिराद मोजां मोनदोंमोन, जोंबो मोजां मोनदोंमोन। सोरबा साम' खांख्राइ फाननानै जिउ खुंग्रा न'खर खुंग्रा मानसिफ्राबो दिनै बिथांमोनखौ बखियोसो बासियोसो। दिनै बिथांमोनहा गोजोना फैबाय, थासारिया फैबाय, रायजो राजाफोरनि थाखाय मोजां खामानि मावनो फैगासिनो दङ, मोजां रायजो राजाफोरनि थाखाय खामानि मावगासिनो दङ होननानै बाथ्राखौ बुङो। दिनै बे गासिबो फैमाल। दिनै जेन'बा हाग्रामा सारमोनहाबो बुंखायो दिनै सकेट बेकारल' बानायदों, उमुगल' बानायदों। सिगांनिफ्राय जेनाखि इउनिभारसिटिनो अबेबा माबानो हेनथेननो बेफोरखौ बुङै बिथांमोनहा एकदम रायजो राजाखौ थास्लिमनो नागिरो। नाथाय रायजो राजाफ्रा दानि समाव थास्लिम जानायनि सम्भाबना गैला आरो थास्लिम जागोन बेखौ आं नुहुराखै। मानो होनना बुङोबा आंजों एक्स एनडिएफबि हिसाबै दाखालि बिपिएफआव जइनिं जानायजों लोगोसे 180+ जादों आरो बेजों लोगोसे दंबायो हालि दिनै बाक्सानिफ्रायबो लानानै दिनै बिसोरखौबो बिथांमोनखौबो आं गासिबो बिपिएफ सोजोबगोन। बिसोरखौ आंनो नांथारलालै, आं सैथारला। दिनै आङो बिटिआर एकर्डनि गेजेरजों आंनि केसा उइद्र' जानांगौमोन, दिनै उइद्र' जायाखै। आङो हाथा हामा दासिमबो नागालेण्ड थांनाङो कर्ट केस मारिनो थाखाय। होमबा बिथांमोनहा सैथो एकदमबारे सान्थि दिनै मा फोरमायगासिनो दङ आं बेखौ दुखु मोननानै दिनैनि गेजेराव मिडियानि गेजेरजों साफ्रोमबो एक्स एनडिएफबि लोगोसे साफ्रोमबो रायजो राजाफोरनि सिगाङाव आं बेखौनो फोरमायो, जाहाथे बिसोरनि खुगाजों मावनाय, गोसो गोरबोजों अननाय गैयै, गोसोजों अनसायनाय गैयै, गोसो गाज्रि लानानै खोथा बाथ्राखौल'
खोथा बाथ्राजोंल' मोजां मोजां बुंफ्लानाय बेखौ साफ्रोमबो रायजो राजाफोरनि सिगाङाव आं आखाइ खबजबै खावलायहरो जाहाथे माने बिसिनि बुंनाय बिसिनि बारहुंखा बिसिनि अखा खोरोमनाय बेफोरजों खारनो नाङा मानो होनना बुङोबा अखाया खोरोमो नंगौ अखा खोरोमनाया हानो रोङा होननाय मोनसे जोंहा रादाय दङ दानि जुगाव बिगियान जुग साइन्स जुग होननानै बुङो गोदोनि जाम्बा जाम्बि नो होननानै नोजों खारा मानो होनना बुङोबा नोआ जेबो खामानियाव सोलिया अबेबा सियाव दा अबेबा माबायाव दा बेबां हेफाजाबसो दिनै जोङो सिन्था खालामनानै मोनबावो दिनै बिटिसि आव मोनसे सिपसो सिपा देरसिन ना सिएमआ देरसिन जोङो बेखौ सिन्था खालामनो गोनां मानो होनना बुङोबा सिपा जेरैबायदि मावो जेरैबायदि पावार दङ जेरैबायदि माखासे खथा दङ सिएमनाव बेफोरबायदि खथा गैया दिनै बे नंखाय खथाखौ लानानै नंखाय जाबा नाबां बाथ्राखौ लानानै दिनै नंगौ बाथ्राखौ बुङो दिनै आं बेखौनो खावलायहरो जोङो मुजफ्फर बिपिएफखौ जोङो देरहासार होनानै बिपिएफनिफ्रायनो जोङो माबा मोनसे समस्या माबा मोनसे जेंनाफोरखौ लानानै जोङो आवगायलाङो आरो बेजों लोगोसे जोंहा हाग्रामा महिलारि सारा बुंखानाय दङ दिनै जेन'बा एनडिएफआ दिनै जेलाव दङ एकहत जानानै